गोसोआव दङना नों दिनै आंनि बै समाव बुंनाय रावफोरखौ? गोसोआव दङब्ला नों बिदिब्ला मानो बिदि खालामखो? जानांगौ नोंहा गोसोआव गैला आंनि माखासे बुंनाय रावफोरा। दिनै बै बुंनाय रावफोरखौ नों गोसोआव गैयाब्ला आं बुंनोसै। नों बुङोमोन आंखौ, सना, नोंनि अनगा आं थांनानै थानो हानाय नङा दसे समबो। नोंखौ आङो गुबुनजों नुयोब्ला आंनि गोसोआ सहायना थानो हाया। बा नोंनि बुंनाय रावफोरा बेसेबा गोदै गोदै बुंनानै नोङो दिनै आंनि अननाय होनायखौबो सिनायनो रोंबावाखिसै नोङो। नों जेसेबांखि गोजानाव जाया मानो आं नोंनि बै बुंनाय रावफोरखौ माब्लाबाबो बावा। दा थानो हाबायना नों आंनि अनगा?